गामिनि नामा सिलिकागुरि सिलिकागुरियाव माने ब्रह्मना जोंखौ दा एन्ट्रि होनाय लोगो बरायबाय जोंखौ दा थांनोसै जोङो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ दे ब्र दे थेंक इउ वेलकाम nah bojone सिनायथि लाजाबाय नालाय आंनि न'आवबो सिनायथि लाजालांबाय फैखाबाय नालाय गावनि जायगायाव आबो सोरबासो गिदिरा सानजौ थानो हालांबाय खोमा बेस्राफोरा apa sih yang apa video Noni kan namanya. लोगोफोर मा मा pegang दा सिनायला आरोना जायगाफोरखौ नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम लामाया गाज्रिथारनो guys जों दा फैबाय मालानि थां मन्दिर नायगोन आरोना बेयो अरुणाचलाव गोलैयो माने गाइस नोंथांमोन जेसे हायो देखायगोन जों सायाव गाखोनानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय लोगोफोर जों दा फैयै माने मालिनि थान मन्दिरखौ मोनबाय आरोना नै जों दा दिनै खुलुमथला जायै लोङै फैदो नालाय ओंखायनो जों खुलुमथला थेवबो जों नायनानै थांसै नोंथांमोननो हानायमानि जों देखायबाय थासिगोन आरोना बियो अरुणाचलाव गोलैयो नामा लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम खालि फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों ना माने मा बुंनो आरो बुंस' हाला आङो ओरैबायदि मोजां guys नै जोंनिया गावरे माबो नै गेलेगासिनो आं दैयाव फैनानै माबायदि मोनदो बरिया नोंसोरखौसो सोंनांगौ आं सफैफेरखाबाय बेयाव फैफेरबाय थांफुंगैया माने आगोलनि बायखोन्दा नेरसोन जालै ना इफोरो आगोलनि माने बायखोन्दा नेरसोन जा आरोना इफोरो हा मा होनदो मोजां नुदोंथ' नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मबाइलजों बारा ओरै कभार खालामजोबनो हायालै लोगोफोर नायलांबाय था औ नायला ओरैबायदि मोजाङै साजायना दोनदो नै आगोलनि बायखोन्दा नेरसोन गोजा आरोना गासैबो बेनो गाइस मन्दिरा नोङो पार्सेन्टनिफ्राय आंनो बुजायना होजोब मानो काहानि दं खिन्थु बेयाव माबानि शिब आरो पार्बतीनि काहानि दं आरो बिदिसो होनबा नामा बेफोर माने आगोल थाखानाय सिनेमाथाय मिथिलायला आरो नै नाय बेनो प्रेमा माने इनि बागै फंनैसो बुंसै गाइस नोंथांमोना जिथु जायगा नुदो बे जायगानि नामा जाबाय मालिनि थान ओमफ्राय बेयाव माने नैयाव नोंथांमोना दानि पुर्णमा जोंना जि खोन्थिदो इयो माने
अन्थाइजों बानायनाय माबा माबि मुसुखा आरोना इयो हा सिङाव गोदोना दंमोन बेफोरखौ बुरखांफिननानै बेफोरबायदि साजायना दोननाय जादों आरोना नोंथांमोना देखो गाइस देखो पूर्ण महाजन दिखाएगा गाइस मालिनी थाननि माने मन्दिरनि गासै भिउखौ नायबानो जाबायनो गाहायनिखौ बहुत मोजां आरोना So guys, we have reached our destination. This is very long and wire is also very lamba. लोगोफोर जों फैनायावनो माने नै अरुणाचलाव गोलैयो बेयो हेंगिं ब्रिज होननाय मोनसे जायगायाव मोनफैबाय आरोना बे ब्रिजआ अरुणाचलाव गोलैयो बे जायगानि नामा लिया बालिका लिया मायबा होनदोंलै लोगोफोर पिकनिक स्पट आरो नायो नै नायबानो जाबाय बिराद हिटखा माने इयाव थाबायला मिथिला खिन्थु बहुद पुराना जानांगौ इयो हेंगिं ब्रिज लोगोफोर नोंथांमोनाबोथ' बहुदानो खोनाबाय जानांगौ बे ब्रिजनि नामखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो ओरैहाय जों दा हेंगिं ब्रिजखौ गाखोनि आरोना आङो नायनोसै माने साइडनिफ्राय सोंदो माने गाखोथारना नायनि आरोना निजि आङो बालियाव दङ आरोना इ जायगाया हेंगिं ब्रिज लोगोफोर नायबानो जाबाय गोबाङानो भिडिअ नुबाय जानांगौ आंबो दिनै निजिनि मेगनजों नुबाय आरोना लोगोफोर बे जाबाय अरुणाचलनि लिकाबालि होननाय जायगायाव दङ आरोना बियो हेंगिं ब्रिजआ गया माव बे लोगोफोर हेंगिं ब्रिज नोंथांमोना आंनि भिडिअ नायनानै लादो बे जाबाय अरुणाचलाव दङ आरोना हेंगिं ब्रिज लोगोसेनो आं फंसे बाथ्रा होनबावदों आङो रिमाला दा जोबोद साबायखर नोंथांनो माने आदाया आंखौ एसेबां सापर्ट होनायनि थाखाय आदायाबो जोबोद सापर्ट होदों आंखौ आदामोननिफ्राय आंनि चेनेलाव सोर साबसक्राइबार होदों बिसोरखौ थेंक इउ स' माच लोगोसेनो आदाखौबो थेंक इउ आं मा होननानै आरो दलङा बया मावदो बे आदाया जोबोद अनसुला रिमाल आदाया बया मावबाय बया मावबाय बे ini baya mode लोगोफोर ओरै मode लोगोफोर नै जों मैयायो आब'मोननियाव थाफैदो आरोना आब'जों थाव गोथावबो जाबाय बा मा बुंनो आरो जों थांनो बालायबायमोन थेवबो थांनांगोन जोङो आंनि चेनेलाव आब'आ खेबनैसो बुंना मा जाबाय आं मा बुंनो माने फंबायनि चेनेलखौ गासिबो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना फंबायमोना माने मट'ब्लग भिडिअ खालामबाय थागोन आरोना बिसोरबो ओमफ्राय जेरै जोंखौ सापर्ट खालामदों फंबायमोनखौ बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय बिसोरो डिएनमोनजोंनो बेरायबाय थाखागोन नालाय स' बिसोरखौबो नुबाय थाखागोन ज' ज'नो स' बिसोरखौ जेरै सापर्ट खालामदों जोंखौ जेरै सापर्ट खालामदों बिसोरखौ बिदिनो सापर्ट खालामबानो जाबाय स' बर'जों बर' अनलायनांगौ गासैबो स' गाइस नोंथांमोना पूर्ण महाजननि चेनेल साबस्क्राइब खालामो आरो आब'नियाबो चेनेल दङ इउटुब चेनेल मा होनलाय MB गावरेमा ब्लग नायबानो जाबाय आं बया नायबाय थायो माने थेवबो थगायदों थाया आरोना दा बिदिब्ला नेक्स्ट लकेसनाव थांलायसिगोन जोङो लोगोफोर जों दिनै बगिबिलनि माबाखौ देखायनो सानदोंमोन आरोना गासै बेखौ जोङो दा दिनैनि एक्सप्लर खालामखानोसै एक्सप्लरखौ दिनैनो खानसेयाव माने फोजोबखानोसै आरोना जोङो बारा बहाबो थांबाय थानो नङाबा बेनिखायनो दिनैनो फोजोबखानोसै नोंथाङा भिडिअखौ गोलावाबो नायथार आं जेबो रोङा दे लोगोफोर थेवबो सापर्ट हो गासैनो नोंथांमोननि अननाय मोनोब्ला आं भिडिअखौ मोजांसै मोजांसै नोंसोरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि खालामनांगौ माबायदि मानांगौ नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाहर
नै जों बै आदामोननियाव थाफैदों आरोना नै बे आदामोनहा ओरैबायदि जोंनो सापर्ट हरनाय होदो माने जों आदामोननियावनो थाफैदों आरोना जों आदाया फंनैसो बुंनानै जोंनि चेनेलाव बिथाङा मोजाङानो नोंथांमोनहा अननानै जोंना फंबायखौ सापर्ट खालामदो हेल्प खालामदो बेखिनियानो दाजों थांगासिनो माबा मोनसे बावलायलांबायलै आरोबाव हेंगिं ब्रिज हेंगिं नङा जेब्ला बेखिनियावनो दोनथ'बाय